চুক্তি খাৰিয়ে চুক্তি হোৱাৰ পিছত এনেকুৱা জেলত থকা কোনো হিষ্ট্ৰীত আমি দেখা নাই, কোনো দুনিয়াত আমি দেখা নাই। आयौ लोगोफोर मा फाग्ला फाग्ला सुक्ति जाखो प्रमद बर' बिथांना ओरैबायदि गिथाव सुक्ति नङा होनब्ला दिनैसिमबो सासेबो मानसिफोर बख'नो हाया ओरैबायदि फाग्ला बिथांनि सुक्तिखौ आङो बै दै सिङाव माने साम'नि माने लेखा लिरनाय बायदिसो मोनलायलांबाय रायजोफोर बै साम'नि लेखा लिरनायखौ रावबो नुवा दै सिङाव लिरनायखौ नङा होमबा मानसिफ्रा नायनो लुबैबाबो नुवा आरो बायसान्सआव नायनो होननानै जुदि एकदम दैखौ सारनानै नायोब्लाबो लास्टआव मा मोननो हागौ माने बै साम'नि खलथा गोजासो मोनगोन आं बिदिसो मोनलायलांबाय गाइस माने बै प्रमद बर' बिथांनि सुक्तिखौ नङा होनब्ला नङाबा दिनै मोजां सुक्ति मोनब्ला दिनै मानो बिदि जानांखो नङा होनब्ला दिनै मानो सानफा एफा बै इन्जुर बोराइफोर गुगानाय बायदि मानो गुगालांजाजोबखो नङा होनबा ओरैबायदि लासिं सिं सुक्ति बियो दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रासो दिनैनि दिनाव सिन्था खालामनो रोंनांसिगौ दा रावखौबो बुजायनानै लाब गैया माने गाव गाव सिन्था खालामनानै नायबानो बेफोर अंखफोरखौ मोनहैखागोन आरो दाजाब दानख' खालामबानो माने सेनिफ्राय से दानख'बा बेसेबां थायो नैनिफ्राय से दानख'बा बेसेबां थायो गुनिफ्राय बा दानख'बा बेसेबां थायो बेफोरबायदि माने अंखखौ खालामबानो गाव गावनो ओंखारखायो आरो रायजोफोर थगायजाबाय रायजोफोर जोंनि बर' हारिया बै माखासे माने मा होनो थगायसुलाफोरजों दिनै नङामोनब्ला नङा होमबा बै जेलखानायाव थानाय जोंनि हारिनि थाखाय जिउ बाउसोमनो हाग्रा बिदा फंबायफ्रा दिनै मानो सासेबो गवाखसै नङा होनब्ला दिनै बेसेबांबा गोबाव बिथांमोनहा आन्दालन खालामनानै थांनाय 4 बोसोरनि सिगां मोनसे बिटिआर सुक्ति लाबोबाय नङा होमबा दिनै बिटिआर सुक्ति लाबोनायनि गेजेरावबो दिनै बिथांमोनहा दिनै मानो जेलनिफ्राय सासेबो गवाखसै नङा होमबा दा बेसो सोंनाय फिननाया दिनै बिथांमोनहा रायजो राजानो मा फिननाय होनो नङा होमब्ला गाइस दिनैसिम मानो बिथांमोनहा दिनै मानो सासेबो उदां अख्राङाव फैनो हायाखसै दिनै मानो गाव गावनि बिसि फिसा गाव गावनि न'खरनि बिमा बिफाजों गाव गावनि फेमिलिजों दिनै मानो रुजु रुमु ग्रें ग्रें रायजो जाफैनो हायाखसै बिथांमोनहा नङा होनब्ला सिन्था खालामनांगौ खोथाया बेसो दिनै बख'नायनि सम फैबायमोन एग्रिमेन्टआ जुदि जादोंब्ला एग्रिमेन्टआ जुदि थगायनाय एग्रिमेन्ट नङाब्ला नङा होमब्ला दिनै बख'दो मानो बख'नो हादा दिनै न'खरनि फेमिलिया नेनानै दङ बै आंनि फिसाया माब्ला फैबावगोन माब्ला जोंजों माने बिमा बिफाजों ग्रें ग्रें रायजो जानो मोनगोन सुखु दुखु मोजां खोथा रायज्लायलायनो मोनगोन नङा होनब्ला गाइस बेफोरखौ सानोब्ला बिराद दुखु आरो फारसेजों ओरै जायफोरनाखि फेमिलि दं माने बेफोर जाहैबाय बै गथ' समनि खोथाखौ हानहरनांगौ जायो उन्दै समाव जेब्लानाखि जोङो माने बिमा बिफाया बाजाराव थाङोब्ला माने आइ आफाया बाजारनिफ्राय माब्ला फैगोन माब्ला खाजा लाबोगोन होननानै बिमा बिफाखौ जेनेबा बै लामाफोरजों फैगौबा मा होनो माने लामा जामलायनाय नाहरबाय थायोना गाइस दा थिग बिदिनो जानानै दं जायफोर फेमिलिया नेगासिनो दं माब्ला फैगोन नङा होनब्ला बेफोर बेसेबां दुखुनांथाव आरो जाय बिथांमोना दिनै जेलाव दं बिथांमोनाबो सानदों दिनै जोंखौ माब्ला नैबे जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लानानै थांगोन आरो जोंखौ सोर रैखा खालामगोन दिनै बिथांमोननि गेजेराव बिराद दुखुनांथाव खोथा माने सोमजिगासिनो दं बिखायाव हागौमानि जुजाइनि अर लानानै बिथांमोना दिनै गाव गावखौनो मोनसे माने बिराद माने साहसाव लानानै दं आरो माने गगोन मालाबा जों उदां अख्राङाव फैगोन मालाबा जोंबो दाउफोरबायदि बिरनो हागोन दिनै बेफोरबायदि बिथांमोननि गोसोआव साननाय दं साहस दं दा बेफोरखौ साननांगौआ दिनै जोंनि साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरिफोरनियावसोमोन दिनै बिटिआर सुक्तिखौ नोंथांमोना लाबोबाय एनडिएफबिनि सान्थि सुक्ति जाबाय दिनै मानो साफ्रोमबो मानसिफ्रा दिनै मानो जेलाव सोनानै दोनजाखो बिटिआर सुक्तियानो बिराद गिदिरखानो गाइस एकदम बिटिआर नामानो बिराद गिदिरखा जाहैदों होनबा बेफोरबायदिखौ मा बुंनो नोंलाय दिनैनि दिनावलाय नङा होमबा गाइस
माने मा होनो एकदम जेबो गैया गाइस बेयाव माने नामल' माने बै मा होनो खांख्राइ खलथाफोर बायदि दावदै गलाफोर बायदिसो बिथांमोननि सुक्तिया। दिनै बेफोरबायदि जुदि थगायनाय सुक्ति नङामोनब्ला दिनै मानो बिथांमोना बै जेलावनो मानो थाखाय थाबाय थानांखो नङा होमबा? बेफोर साननो गोनां खोथा। बै खांख्राइ खलथाया जेरखम माने नायबाल' बिराद जेबो जेबो दं बैनि सिङाव, दा बेखौ मा होनो जानोसैबा जेब्लानाखि माने सायो बा खलथाखौ बोखारो माने जेबो गैया दन्द्रा गोजासो, एसेल' मोदोम थायो। थिग बिदिसो बिथांमोननि माने बै सुक्ति आरो गाइस। दा बेसेबां दुखुनांथाव नङा होमबा सानोब्ला। दा दिनैहाय बिथांमोनहा बिदिबा मानो जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामखो नङा होमबा? साननो गोनां खोथाया बिसो। दा प्रमद बर' बिथाङा बै समाव मा बुङामोन? बे सुक्तिनि गेजेरजों रन्जन दैमारि साराबो उदां अख्राङाव फैनो हाबाय होनलायनानै बुंदोंमोन ना, बै इउटुबफ्राव सार्च खालामनानै नायबा नुयो दाबो। दा बेफोर बेसेबां लासिं सिं एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव मा खालामखो बिथांखौ एन्जरफोर बायदि थ्रोब सोनानै दोनफिनबाय बै फानजारियाव। बेफोर बेसेबां थगायनाय नङा होमबा? लासिं सिं। दिनै बुंनो थाङोब्ला मा होनो बिथांमोनखौ बै एन्जरनि आदार बुथुमनायफोर बायदिसो खालामनानै दोनदों होनजायो नङा होमब्ला? जेनेबा बै एन्जर एंगिनि, एन्जर बुंगा, एन्जर दांसलियाफ्रा माने मोनसे सम सफैब्ला माने बिसोरो गावसिनि गुदुङाव बै माइफोरखौ लांनानै थुम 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 सोनानै दोनो आरो थिग नांगौ समाव उखैनाय समाव बिथांमोना जायो। थिग बिदिसो जाबाय दिनैनि दिनाव बिथांमोना। दिनै बिथांमोना बिदिनो मा जादों दिनैनि दिनाव बै जेलाव दिनै बिथांमोनाबो एकदम थुम थुम सोनानै दोनजादों आरो। दा बुंनो थाङोब्ला बिथांमोनखौबो माब्लाबा समाव माने बै जानोबासो माने बरनगोन नामा होननायसो जाहैबाय गाइस। बिराद दुखुनांथाव। दा बेफोरबायदिखौ माने सानोब्ला माने गोसोआ माने बोरैबा बोरैबा मोनो गाइस नङा होनब्ला? दा बेफोरबायदि थगायनाय एग्रिमेन्ट, बे खलथा गोजा एग्रिमेन्टखौ लानानै दिनै बिराद मानसिया बादल'दों आरो मानि थाखाय बादल'दों बेखौबो एसे सिन्था खालामनो रोंनांगोन रायजोफोर। नोंथांमोनहा बै समनि सुक्तिखौ गोसोआव दंना गैया रायजोफोर? बै समाव जेब्लानाखि हाग्रामा सारनि बिटिसि सुक्ति जादोंमोन, बै समनि सुक्तिया मा रोखोम जायामोन एसेब्लाबो गोसोआव दं नङा होमबा गाइस? दा जेब्लानाखि बै हाग्रामा सारनि सुक्ति जादोंमोन बिटिसि, बे समाव मा जादोंमोन? साफ्रोमबो माने मा होनदों केस गोनां मानसिफ्रा मा जादों बै जेलखानानिफ्राय जेब्लानाखि मोस्रोमा गुदुं सिङाव हाबनानै थायो, गुदुं सिङाव हाबनानै थानानै जेब्लानाखि हठात मानिबा दैबाना लोमो माने गिलु फालु खार'नो बिसोर गाव गावनि जिउखौ बासायनो थाखाय नङा होमबा गाइस? थिग बेबायदिनो बिटिसि सुक्ति जानायनि लोगो लोगोनो बै समाव जेलनिफ्राय मोस्रोमफोर बायदि खार'नो सुबिदा मोनदोंमोन नङा होमबा? जोंनि बै माने मा होनो जाथिनि फारसे सेक्रिफाइस खालामग्रा जायनाखि बिथांमोना नङा होनबा? दा दिनैनि दिनाव मा नुखो रायजोफ्रा? सोरखौ खार'ननाय नुखो नङा होमबा? गैया, खार'नाखै। दा बै समाव जेसेबांनाखि मानसिफ्रा केस दंमोन बिसोरनि केस फाइलखौ मा खालामदोंमोन बै समाव सुक्ति जानायनि लोगो लोगोनो दा बिराद गिदिर दैयाव फोजावहरदोंमोन आरो बै केस फाइलफोरखौ। दा दिनैनि दिनाव मा जादों? एकदम बैफोर जायनाखि केस दं बेफोरना न' बुंलायनाय जाबखोसो केस जाबसिननानै दं। होमबा बेफोरखौ सिन्था खालामदों ना खालामाखै रायजोफ्रा नङा होमबा? दा बेफोरखौ डिफारेन्स खालामनानै नाय, बबे मोजां बबे गाज्रि, बिटिआरआ मोजां ना बिटिसिआ मोजां? रायजोफोर सिन्था खालामनो सोलों बयबो।